Halo guys, गिबियावनो बयखौबो खुलुमबाय। आं दा योगा मास्टार प्र'खौ लोगो हमनानै दा जोङो सरलपारा पिकनिक स्पटआव डाइरेक्ट फैबाय। लामायाव भिडिअ खालामबोनाय जायासै, अन्नानै गाज्रि दा मोनसै। दा जों फैबाय आरोना डाइरेक्ट ने ब्र'। दा नायलांबाय थाबाय जाबाय मानसि जाग्राफोर दा नायलांबाय थाबाय जाबाय गाइस। र' नों मैया लुङि बुंखादोंमोन आंनाव। लुङि नांला नोङो। ए लुङिया औ दङ बाव नै बेबाव मा माथो माजाब दङ माजाब दङ। लोंनो हागोन दा? लोंनो हागोन। आयौ माथो कलकासे गाव लोंखोन्दा बे एसेल' लोंदोंमोनब्रा। एसेल' लोंदोंमोन एसे उदै थान्दा जानायनि। बरिया ना? गोदै नायदो नायलायसै कालारफ्रा माबायदि। लाद' नायसै ब्लुनिखौ लाथ'लाय सेरमारिनि आं बाबरे माबायदि जादोंलै कालारखौ नायदो। सुपार माथ' प्लास्टिकआबो सुपार लुङि बाबरे थाखालायबावसो। थेंकिउलै ब्र' थेंकिउ गोजोननाय थाबाय दे। थेंकिउ ब्र' कैसा हे ब्र' कैसा हे गाइस मोजां ना? लुङिया मोजां थाखालायनि कालारा नायना लादो नै। एबार गाननानै रेप सं फैगासिनो आंनि हिन्दीनि नायबानो जाबाय आरोना गुटका मास्टार अफिसियेल नैबे ब्र'नि चेनेलनिफ्राय जाय आंनि इउटुब चेनेलखौ मोजां मोनो आरो बिनि चेनेलखौ मोजां मोनोबा आरो साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो आरो गोसो गोथारै कमेन्ट हरदो गुटका मास्टारनि नामै ना मा होनो गाइस अननानै दे ब्र'आ अननानै लांबायना थ' बिदिब्ला मिथिनानै पिकनिक जानायखौ देखायलाय हारसिगोन जों ओरैजाय बेरायहैसिगोन। नायलांबाय थादो भिडिअखौ। ओके फोटो लेना स्माइल ब्रो ने आर किसी आया है ना ब्रो इसे आर किसी आया है आप लोगों को देखिए जाए इसे उसको अच्छा होगा बॉक्स ओके गाइस होटल में जाना है इससे आया है क्या क्या होटल आप लोगों को देखिए कहाँ पर कहेगा ब्रो यहाँ पर ओके देखो तो बहुत है रे इधर से क्या है सिकिरी रेस्टोरेंट बाप रे इधर से हिमालय ओके और कहाँ पर कहेगा ओके ओके खाएगा दा नै जोङो ओंखाम जाखांबाय। ओंखाम जाखांनानै जों दा ओंखारलांसिगोन। सानैजों बेसेबां जाखो? बेसेबां जाखो? माथो ओंखामखौ बारा जायासै। ओंखामखौथ' जाजोबायासै मा बुंनो मैसो बेदरजों जादोंमोन। मैसो बेदरजों जादोंमोन दा जोङो ओंखारलांसिगोन बेनिफ्राय जाखांबाय। जों दा ओंखाम जानानै फैबाय। ओमफ्राय दा थान्दा मोनजोबलायबाय गयबो जाबाय आरो दा नैबेजों बारस'लांसिगोन जोङो बैजों ओंखारनानै ओमफ्राय दा लायनो हाबैफिनसिगोन आरो बेनिफ्राय ओइयाव ब्र'नि आर्टिकलखौ दोनग्रोदोंमोन दा बेखौ लायनानै जोङो ओंखारलांसिगोन बेनिफ्राय ओमफ्राय थबसि आंनि बेनिफ्राय बै सरलपारायाव हाबैसिगोन दखानाव दसे बेनिफ्राय डाइरेक्ट न'आव ओंखारलांसिगोन। जों दा सरलपारानिफ्राय ओंखारलांसिगोन। गारिखौ दाबो मोनाखै मोनाखै दा सहैथ'वाखै जोङो थाबायगासिनो नै बै गोजानावसो आरोना बै बैग्रि बिफां नुहुरनाया बाहायसो गारबोदों गारिया। जों दा ओंखाम जानानै थाबायबोबाय। खिनो ओंखारबायलै ओमफ्राय खिनो औ बाब नोंनि खर'आव खिनोसै नामा जागोन जागोन औ जों दा नै लामायाव बारा मोजां नङा गयला गयरि जोब अन्थाइ बल्दार जोब मा खालामनो जों दा नै मोनसेयानो बारा गोजान गैला बै नुहुरनायाव आरोना। नै जोङो दा मोनफैबायानो गारियाव खाथियाव मोनफैबाय। जों दा ओंखारलांसिगोन नै दा गारियाव मोनफैबाय जों दा थांसिगोन आरो। सालायनोसै नामा? सालायदो
एसे खायजों गैया दा जोङो ओंखारलांसिगोन ना मा होनो औ मेंबायना मेंबायबो थाबायबोनाया जा गोजान थाबायबाय जोङो ओंखाम जानानै दा बेनिखायनो जों ओंखारलांसिगोन नायलांबाय थादो भिडिअखौ आरो बेनिफ्राय सरलपारायाव दसे हाबहैसिगोन आरो ना नै जोंना बाहाय माबा लांबाय जों माबाजों लांबाय दा मोजां ना किरकम साइसि रे ada posisi nang posisi mau juga nih moja Durian wah fra super bawa boleh nah जों दा थुबसियाव मालाजोंबो लाबाय डाइरेक्ट बिगाव सोदो आरोना बिदिखौ होनाय जायासै बाय जों दा बेनिफ्राय ओंखारलांसिगोन सरलपारायाव दङ जों दा जों बाहाय माबा लादोंमोन माला थुबसि बेखौ लाखांबाय जों दा बेनिफ्राय जों डाइरेक्ट ओंखारलांसिगोन आरोना दा